आं दिनै फिन नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं ससियेल मिडियायाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ थांनाय बुब्लियाव बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव माखासे फरायसा लाइमोनफ्रा हरखाबै गाग्लोबनानै बिटिसि सेक्रेटारियेट अफिसखौ थेर बेथेर खालामदोंमोन। थामहिनबा एसेम्बलि हाउसनि एमसिएलए आरो इएमसिफोर जग्रा मासिफोरखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे गोबां बेनि जोनथोर पार्टिफोरखौ सिफायना होनाय जादोंमोन। बेखौ बेस खालामनानै जोंनि बर'फोरनि गेजेराव एसटि थामहिनबा सिडिउल ट्राइबनि एनअसि हरनाय आरो हरै बेफोरखौ लानानै जोंनि गेजेराव गुदुं थासारि सोमजिदोंमोन। गुबुन फारसेथिं आसामाव दुलाराय आसामावनो मोनद' माहारिनि जि एसटि दाबिनायनि दोहौ, बे दोहौआ अर जोंब्लावगासिनो दङमोन। बे बुब्लियावनो आरो बे थासारिखौ लानानैनो बिटिसिनिफ्राय एनअसि हरनाय आरो माखासे जाथायफोरखौ लानानै जोंनि गेजेराव बेले बेजे थासारिया सोमजिदोंमोन, जायनि जाहोनाव उन्दै उन्दै गथ'फ्रा हरखाबैनो गाग्लोबनानै बिटिसिनि गोबां लाइ लथरफोरखौ खहा खालामदोंमोन। नाथाय बियो जाथावथारि मोनसे जाथायमोन, बियो मोनसे जाब्रबथाय होननानै बुंनांसिगोन। माखासे गुसेब सान्थौनि मानसिफोरनि दैदेननायाव बेफोर थासारिया जालांदोंमोन। नाथाय बयहाबो गणतन्त्र हादोराव जांख्रिखांनायनि एबा गावनि बुंनो गोनां बा बबेबा मोनसे आफादनि बुंनो गोनां बा बबेबा माहारिनि जेंना जेंसिफोरखौ लानानै गणतान्त्रिक भाबै सुबुं दाराखान्थियाव आन्दोलन थामहिनबा हांगामा खालामनायनि मोन्थाया बयहाबो दङ। नाथाय बे मोन्थायखौ आयेनखौ जों आखायाव लानानै बांद्राय बेखौ आवसारि खालामोब्ला आयेन खान्थिया बेखौ होबथानो गोनां जायो आरो दुथां अनागार खालामग्राफोरखौ आयेननि जोहै हमनोबो गोनां जायो। बेफोरबादि थासारि सोमजिनायनि गेजेरावनो बाक्सा जिल्लानि गबरधना पुलिस स्टेशननि बेन्दोङाव थानाय बिजुलि बर' थामहिनबा खाग्राबारि गामिनि बिजुलि बर'आ आनएक्सेप्टेबल सोदोब बाहायनानै बिटिसिनि आथिखालनि चिफ हाग्रामा महिलारिखौ सोंखारिदोंमोन। आरो बिथाङाल' हाग्रामा महिलारिखौ सोंखारिखै, बिदिनो गोबां हौवा आरो आइजो गोबांफ्रानो ससियेल मिडियायाव बुंथावथारि सोदोबफोरखौ बाहायनानै भिडिअ खालामनानै आपल'ड होनानै गावनि थावनाय आरो गावनि टेलेन्टखौ देखायनो नाजानायखौ नुदों। नाथाय बेयो खोब दुखुनांथाव खोथा। ससियेल मिडिया एबा इउटुबाव नोङो बाहायथावै सोदोब जेरै सैमा, अमा, सिखा, रुहा लानानै सिगिनाय आरो गाज्रि सोदोब जायफ्रा जोंनि समाजाव सरासनस्रायै बाहायजाया, बेफोर सोदोबखौ लानानै ससियेल मिडियायाव सोदोब बाहायनो नाङा। दा बे सोदोब बाहायनायनि मोनसे सिमा थायो आरो बियो बांद्राय नेगेटिभ जानो नाङा, बियो कनस्ट्राक्टिभ जानायनि गोनांथि दङ। बयहाबो बबेबा मोनसे संगठननि दैदेनगिरि एबा सोरबा सासे नेताया सोरबा बायदि सुबुङा जुदि इलिगेल भाबै खामानि मावदोंबा बेखौ नोंथाङा नेगेटिभै बांद्राय लानानै सावरायनो नाङा। मानोना सावरायनायनि मोनसे सिमा थायो, सोदोब बाहायनायनि मोनसे सिमा थायो। बे सिमाखौ बारोबानो आयेनाबो जोंखौ होबथानो हायो आरो आयेननि जोहैनो जोंखौ एरेस्ट खालामनानै बबेबा जेलाव एबा कर्टआव दैथायहरनो हायो। बेनिखायनो जोङो ससियेल मिडियायाव नोंथाङा आयेन खान्थिखौ बुजियाबासिनो आरो ससियेल मिडियानि माखासे जि गाइडलाइन, रुल एन्ड रेगुलेसन आरो इउटुबनि गाइडलाइन बेफोरखौ मिथियाबासिनो जोङो खायसे सुबुंफ्रा ओरैनो ससियेल मिडिया आरो इउटुबाव ओंखारो, जायनि जाउनाव बिथांमोना गोबां प्रब्लेमजों फेस जानो गोनां जायो आरो बिदि फेस जानानैनो गोबां मानसिया सा ससेयावनो गावनि केरियारखौबो बरबाद खालामना लानायखौ जों नुनो मोन्दों। बेबादिनो जोंनि बाक्सा जिल्लानि गबरधना पुलिस स्टेशननि बेन्दोङाव थानाय बिनानाव बिजुलि बर'नि जि जाथाय, भेरगाव बिसिउ आरो भेरगाव इउथ कमिटि बिपिएफआ दिनै बे बिनानावनि सायाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ बाहायथावै सोदोब बाहायनानै रायनायनि जाउनाव बिथांखौ एरेस्ट खालामनो थाखाय बिथांमोना
भेरगाव पुलिस स्टेशनाव केस फाइलिं खालामबाय, थामहिनबा FIR होबाय आरो थाबैनो बिनानाव बिजुलि बर'आ हमजानायनि लामायाव फैगासिनो दङ। आं बिथांनो कमेन्टआव बुंदोंमोन दि नोंथाङा निमाहा बिनाय मोनसे भिडिअ खालामना हो आरो भिडिअ खालामनायनि जै नोंथाङा निमाहा बियोब्ला निश्चय नोङो निमाहा मोननो हागौ। बे खोथाखौ आंल' नङा गुबुनानो बुंदोंमोन। नाथाय बिथाङा खेरखेरायाबासिनो गोबां आबेगिक सोदोब बाहायनानै भिडिअ बानायफिनदोंमोन। नाथाय बे खोब दुखुनांथावना। दा बिथां बिजुलि बर'नि फेसबुक पेजाव हाबनानै नायोब्ला जों नुनो मोनगोन बिजुलि बर' 8.4K फलोवार आरो 4.20K फलोइं। थामहिनबा बिथांनि पस्टआ दिनैसिम 2800K पस्ट बिथाङा होबाय आरो बिथाङा आथिखालाव जाखांबोबाय थानाय सासे पेज क्रिएटर आरो बे गावनि पेजनि जोहै बिथाङा गावनि माखासे टेलेन्टफोरखौ बा माखासे कन्टेन्टफोरखौ आपल'ड होबाय थायो। दा बिथां बिजुलि बर'आ सानस्लाबनो हायैयाव बा आयेन कानुननि खोथाखौ मिथियैनि जाहोनाव बेफोरबादि मावदोंबो जानो हागौ। नाथाय मोनसे खोथा दङ जोंनि बर' रावाव दाउआ थैयो दालायाव बानानै मानसिया थैयो खुगायाव, नाया थैयो गलबनायाव, मैया थैयो आगानाव, सेसेया थैयो खियाव। बेनिखायनो मोनदों होननानै जोंनि खुगाफोरखौ बांद्राय आवसारि बाहायोब्ला बे जोंनि खुगायानो जोंनि थाखाय मोनसे बिसि गोनां जानानै फैयो आरो बिसि गोनां जायोब्लानो जों मानसिफोरजों गाज्रि मोनजानो गोनां जायो आरो बेखौ सहायनो हायैयावनो खायसे सुबुङा आयेन कानुननिबो मदद लानो गोनां जायो। बेनिखायनो असमिया मानसिफ्रा बुङो कथाथि बटाफाय कथाथि हास्तिफाय। थामहिनबा खोथाजोंनो बान्था मोनो, खोथाजोंनो शास्ति मोनो। बेनिखायनो आं ससियेल मिडियायाव ओंखारनाय माखासे फंबाय बिनानावखौ खावलायो नोंथांमोना ससियेल मिडियायाव फैनायनि आगोलाव थामहिनबा इउटुब चेनेल खालामनायनि आगोलाव नोंथाङा बेनि माखासे गाइडलाइनफोरखौ बुजिना ला आरो माबादि सोदोबखौ जों बाहायनो हायो आरो माबादि मानसिखौ जों सोंखारिनो हायो आरो बे जोंनि सोंखारिनाया बांद्राय नेगेटिभ जायोब्ला, बांद्राय इलिगेल भाबै आयेन बेरेखा जायोब्ला जों माबादि बांग्रिं खफाव गोलैनो हायो बेखौ साननायनि गोनांथि दङ आरो बेफोर गाइडलाइनखौ मिथियैयावनो जोंनि माखासे लाइमोनफ्रा बेबादि प्रब्लेमजों फेस जानो गोनां जादों। दा बेनिखायनो जोङो बांद्राय आबेगिक जानानै खायसे आयेनफोरखौ एबा भारतनि संबिजिरफोरखौबो जों मिथिनायनि गोनांथि दं। बेनिखायनो नोंथाङा जाबादि कन्टेन्ट बानायदों बे कन्टेन्टनि सायाव बुङोब्ला माबादि रिएक्सन जानो हागौ आरो बे कन्टेन्टनि गेजेरजों आयेन कानुना मा बुंदों एबा बे दाबिथायनि जोहै आयेन कानुनाव माबोरै बेफोर बेसादखौ मोननो हायो। आथिखालाव ST होनाय आरो होयिखौ लानानै जोंनि गेजेराव जाबादि दाङाबाजि सोमजिबाय थादों, नंगौ बे STखौ माबोरै मोनो एबा माबोरै मोना बेनि सायाव माखासे गोरों गोरा दं आरो बे गोरों गोराफ्रा दिनै हांगामा खालामगासिनो दं आरो बेखौ माबोरै होबथानो हायो बेनि इनिशिएटिभ वेफोरखौ जोंनि गोरों गोराफ्राबो लागासिनो दङ। नंगौ थाखानाय एक्जिस्टिं STफ्रा जुदि ST क्रिएसन जायोब्ला साख्रि बाख्रि बिथिङाव जुदि STनि खथाया बारायाब्ला जोंहा खहा जागोन, बे नंगौ। नाथाय बे STखौ बिनानै मोननाय बेसाद नङा, बेखौ गोसो जाबानो बबेबा पलिटिकेल डिमान्ड खालामनानै जों मोनब्रबनाय बेसाद नङा। दा बेनि सायाव माखासे नायसोमग्रा फसंथानफोरबो दं। बेफोर फसंथानफ्रा गासैखौबो नायबिजिरनायनि उनावसो बेफोरखौ होनो हानाय जायो। थिग बिदिनो जों भारत उदांस्रि जानायनि उनाव बर'फ्रा उइदाउट डिमान्डिं ST स्टेटास 1950 मायथाइयाव जोंनो ST स्टेटासखौ होनाय जादोंमोन। मानोना जोंहा ST मोननो हानाय माखासे क्राइटेरिया दङ। जोङो हाग्रा बंग्रानि जिब जुनार गेसाव गोफोन आरो जाबादि कालचारजों जों दावगानांगौमोन बा जोंनि राव हारिमु सोदोमस्रिया जाबादि जौगानांगौमोन बेबादि गोग्लैसोनाय आरो शिकार खालामना जाग्रा, मैहुर खालामना जाग्रा आरो गोदोनि थासारिजों
गेलेमनानै थाग्रा बेफोरबादि जातिफ्रासो एसटि मोननो हायो आरो बे एसटिआ जोनोमनि मोन्थाय एबा जोनोमजों फैफानाय बेयो मोनसे मोन्थाय बेखौ सोरबा ओबिसि थाखोनि मानसिफ्रा दाबिनानै दावराव दावसि जोंनि गेजेराव खालामबोगासिनो दङ दा बेखौ होबथानायनि लामाया जोंनि गेजेराव डिस्ट्रिक्ट कोर्ट दं हाई कोर्ट दङ आरो सुप्रिम कोर्ट दङ दा जोंनि गोरों गोराफ्रा बेफोरबायदिनि जोहै बा माखासे बिथांमोननि क्राइटेरियाया बेसेबां फुलफिल जादों आरो बिथांमोना मोनथावगोन ना मोनथावा बिनि सायाव जों अबजेक्सन होनानै बेफोरखौ होबथानो हानायनि गोबां लामा दङ नाथाय बेखौ सोरबा बर'नि दैदेनगिरिफ्रा एनअसि हरबानो दि बियो गाबोन समफोरनि गेजेरावनो बेफोर स्टेटासा थामहिनबा एसटि स्टेटासा जानानै फैगोन होननानै जों बुंनो हाया मानोना भारतबर्षआव जोंनि आसामाव थानाय मोन 14 एसटि माहारि बादिनो भारतबर्षआव गोबां एसटि कमिउनिटिनि मानसि दङ आरो बिथांमोननि गेजेराव साननो हनो गोरों गोबां मन्त्रि एमएलए आरो एमपिफोर दङ आरो बिथांमोना एथक इजियै आथिखालनि थाखानाय ओबिसि थाखोनि माखासे सुबुं आरो ब्राह्मिन थाखोनि सुबुंफोरनो बे मोनद' जौगाखां जातिफोरनो दि एसटि होगोन बा होनो आसाम सरकारा मोनसे ललिपप बानायदों जाय ललिपपनि जै बिथांमोना 2026 मायथाइयाव जानो गोनां एसेम्ब्लिखौ बारनायनि मोनसे सोलो बाहायदों नाथाय बे एसटि स्टेटासखौ लानानै जोंनि आसामाव दावराव दावसि जानाया दिनैनिल' खोथा नङा दिनै बियो 12 बोसोर बाबेनलांबाय थेवबो आसाम सरकारा बे थिखानाय मोनद' माहारिफोरनो दिनैसिम एसटि होनो हायाखै दा आं एसटिनि सायाव बांद्राय खोथा बुंनो नाजाला दा बेनिखायनो आङो गुरैयै खावलायो नोंथांमोना जेखि जाया कन्टेन्टखौनो बानायाथों मानो बे कन्टेन्टनि सायाव माबायदि एक्सन आरो रिएक्सन जागोन आरो आयेन कानुननि जोहै नों जा खोथाखौ बाहायदों जा सोदोबखौ बाहायदों बियो आयेननि बारगा जादों नामा बियो मोनसे सहायथावै लामानि बारगा जादों नामा आरो आयेना नोंथांनि सायाव माबायदि रिएक्सन लागोन बेखौ साननानैसो कन्टेन्ट बानायनायनि गोनांथि दङ नाथाय जोंनि मानसि बांसिनैनो भिउस मोननो थाखाय माखासे भिडिअखौ बानाया आरो बुंथावै रायलायथावै आरो गनायथावै सावगारि आरो भिडिअ आपल'ड खालामनानै मजा लायो आरो बे मजा लानायनि जै गावखौ ससियेल मिडिया बा इउटुबनि डलार मोननानै सासे राफोद नोगोरारि थामहिनबा दोहोनि सुबुं बा गाव माबोरै सोलिनो हायो बेखौनो नोजोरथि लानानैल' बांद्राय भिडिअ बानायनायखौ जों नुनो मोनो नाथाय नोंथांनि भिडिअनि जोहै मोनसे जातिया मोनसे माहारिया आरो जोंनि फैबाय थानाय आथालनि लाइमोनफ्रा माबायदि लेसन मोननो हागोन माबायदि सोलोंथाइ मोननो हागोन बेफोरखौ लानानै भिडिअ बानायनायनि गोनांथि दङ नोंथांनि जोहै मोनसे समाज एबा मोनसे थाखोनि सुबुंफ्रा जौगायोब्ला जोंनि समाजा जौगालांगोन बेबायदिनो साफ्रोमबो सुबुङा मोजां कन्टेन्ट लाबोनानै जोंनि समाजखौ जौगाहोनो नाजायोब्ला जों जौगालांगोन दा आं कन्टेन्टखौ बेखिनिखौनो लाबोदोंमोन बिनानाव बिजुलि बर'नि जि आथिखालाव भाइरेल जाबाय थानाय बा ट्रेन्डिं जाबाय थानाय भिडिअ जाय भिडिअनि जोहै बिथां हाग्रामा महिलारिखौ बिथां आइजोआ खोब गाज्रि रोखोमै गनायथावै सोदोब बाहायनानै बिथाङा जाय सुबुङा बिटिसि बादि मैखोम मोनसे एकर्ड लाबोनानै दुलाराय बुहुमाव दिनै बर' जातिखौ सुंथाबाय दं आरो बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ बे बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलि बा एसेम्ब्लिनि जोहै दिनै बुहुमाव बर'दि मोनसे जाति जाय जातिया गावनि राव हारिमु सोदोमस्रि आरो गावहानो खुंनो हानाय मोनसे खुंथाय गोहो 6 शिड्युलनि आन्दाराव खुंगासिनो दङ बेफोरखौ बे बिटिसिनि जोहैसो जोङो दिनै बुहुमाव सिनायथि मोननो हादों आरो बिथांमोनबादि गेदेर गुनि सुबुंफोरखौ जों बांद्राय सोंखारियोब्ला उन बुब्लियाव जोंहानो खहा जानो गोनां जागोन बेनिखायनो बैफोरखौ माबोरै सोरजिनाय जादों आरो बेफोरखौ माबोरै मोनदों बेफोरनि जारिमिनखौबो फरायथौनायनि गोनांथि दं आं कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव खालामनो लांला जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम फिन आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनो दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' हारि